सोब गाबोन माबा टाउन थांजोबगोन माने बिसोर सोरबा फैबाय टाउननिफ्राय सोरबा टाउनाव थांगोन Oh yes. Right. Hello. मोटो हो गया है। ठीक है अभी बैक कैमरा से दिखाएगा 으쌰쌰 그만해 왜 어떻게 서서 이 넥시 시그널 자니야 मनेस्ट्रियालाय बैयावबो लाहैनांगोन ओरै गाहायाव थांनानै बै खनायाव आं दैनि पस्ट मोनसे लालै होमबाना गाव गावनो मालाबा मोजां बैनिफ्रायसो लाबोदों सिगांसो लायो आं दैनि मास्टारखौ बांसिन जावना इसोर बेयावनो बायदि दुखु मोनला आङो मास्टार जाबाय बेयाव गाखोनांगोन नामा हो होबाय खिन्थु बेयाव थिया सिरिलै मानसियाबो बिदि सिदा जाया ओइ ओइ बोरै थिया माने इयाव मदाम बुड्ढा नहीं है ना मेंबाय नै 왜? 또 남쪽 저 부디 와 이게 맞지 비와 먹어보잖아 여기가 그래 그만 video lama apa? Video paling lama yang mana? Kan aku marah. Kayaknya, doa kayaknya.